जों बयबो मिथिजाखानाय आरो भारतनि प्रथम होजेननाय बान्था टेगर लिटारेरि एवार्ड फार्स्ट होजेननायमोन बिथाङा बेखौनो मोनदों आरो बिनि उनाव साहित्य एकाडेमि बिथाङा मोनदों आरो बर' थुनलाइयाव बिथाङा गोबां अबदान दं बर' साहित्य सभानिबो आगुनि आफादगिरि आरो गोबां बिथिङाव बिहा लोब्बा दङ जोंनि बे इउएन एकाडेमि गायसननाय इउएन एकाडेमियाव बिथाङा गुदिनिफ्रायनो लोब्बा दङ बिथांनि कन्ट्रिबिउसनखौ जोङो नागारनो हाया बिथांनि बे देहाया नोरजिया जानायाव जोङो गोबां दुखु मोनदों आरो जाहाथे बिथाङा थाबै फैफिनो बेनि थाखाय जों दिनै बे आर'जखौ खालामदों रांखावरिनि फारसेबो जेंना गोग्लैनाय नुनो मोन्दों बिथांनि न'खराथ' जोबोर आंखालाव दं सासे रिटायार जानाय मानसि आरो बिथांनि मिसेसाबो रिटायार जाबाय आरो सानै फिसाज्ला दासो संसार जाजेनदों न'खरनि सोलिनाया खुब माने खस्थ'आव दङ बे हिसाबै रांखावरियाव बिथांमोना एसे खस्थ'आवनो दं बुंनांगोन ओंखायनो सोरबाफोर जुदि बेहाय मदद होयो बा जातीय संगठनफ्रा आवगायबोयो जोबोद मोजां जागोन होननानै सानो दायो बिथांखौ बबे हस्पिटालाव थिसननानै दङ बिथांखौ सिलिगुरिनि मोनसे नार्सिं हमाव माबानो दङ बेखौ आङो एक्जाक्टलि नामखौ मिथिया खिन्थु डाक्टाराबो हागौमानि बिथांखौ मदद होदों होननानै फाहामथाया सोलिगासिनो दं फाहामथाया सोलिगासिनो